हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरग्रोनानै लाबाय। दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जाबाय अनलाजों दाउजों लकेल दाउजों ओंख्रि संनो नागिरदों आरोना। बेखौनो एसे नोंथांमोननिसिमबो शेयार खालामनोसै होननानै सानलायबाय आङो। बेनिफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ। जाय आरो आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनाय गैया साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना। भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। बेनिफ्राय जाय साबस्क्राइब खालामखानाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। थ'द' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। नै दाउआ दैयाव सोमना दोनबाय दै गुदुङाव नै रुइलायलायबाय। दाउला दाउ जि गिदिरखा नै आथिं गोमो। गोदाबाय दाउ बेदरखौ नै आथिं गांखं जि मोजां ओंखारसिन खोमा बेदरा। दाउआ गिदिरथारमोन ना दाउलाया दाउला दाउ। नै दानिया सामब्राम गुफुर आरो बानलु देनोसै आङो नै। बानलुबो थाइथामल' लादों आं नै गोमोन थाइनै गोथां थाइसे। बारा बानलु होआ बिराद गरमथार जादोंना बिनि थाखायनो माने। दानिया दाउ बेदरखौ संनोसै आरोना। नैयाव साराय जानबाय बेनिफ्राय नै दाउ बेदरा ओमफ्राय बेयावबो मोननै गोदाबाय माने बेखौहाय माने एवफ्रामनानै दोननोसै आरोना हराव जानो। बेनिफ्राय नैबेखौहाय अनलाजों जानोसै दायो। बेखौ एवहरनोसै एवफ्राम हरग्रोनोसै। अनलाखौ देथ'वाखैनो आरोना दाहाय देगोन अनलाखौ। बेखौ एवग्रोनानै लानोसै। बेखौबो थावआव एसे सेरहरखानोसै आङो मोननैयावबो। हालदै होखांबाय नै संख्रिबो होबाय। नैबेयो दाउ एवफ्रामनाया जाबाय आरोना। नैबेयावहाय एवफ्रामनानै दोननाया खोबना दोननोसै बेखौहाय। बेनिफ्राय नैबेयावहाय दै होखानोसै। एवनाया जाबाय ओमफ्राय दै होनानै गोदौ होनोसै बेयावहाय। ओमफ्राय बेखौहाय जाला नालाय हरावसो जागोन नालाय बेखौहाय खोबनानै दोननोसै। बन्द' खालामबाय आं। बेनिफ्राय नैयावहाय दै होना होनोसै। दैखौ होनानै होबाय आरोना। नै दैखौ होनानै लाबाय। बेनिफ्राय गोदौ होनोसै। दानिया आङो अनला देनोसै नै
नै अनलाखौ मिक्सारावहाय देनोसै आरोना मिक्सारखौ मैयासो फाहामना लाबोदों जोंहा गाज्रि जानानै नङाबा उवालावसो देबाय थादोंमोन आं अनला ओंख्रिखौ दाख्लैफोरो जाबाय नै ओंख्रिया गोदौबाय आरोना दायो अनला होनो जाबाय होनोसै अनलाखौ गोदौबाय नै ओमफ्राय नै अनलाया देखांनानै लाबाय इयावहाय बेनिफ्राय होनोसै आङो अनखौहाय आङो दै होनानै लानोसै नै दै होनानै लगायनानै होनोसै आं दिनै मालाबा गोरानैबो होयो बेनिफ्राय दिनै दै लगायना होनोसै आरो आं होनोसै अनलाखौ दानिया बेनिफ्राय दानिया खारैबो होखानोसै खारैयाबो जगाव नै नै आंनि अनला दाउ ओंख्रिया मोनबाय आरोना नै जाबाय जानोसै नै दानिया ओंखामखौ खुरनानै लाबाय नै अनला ओंख्रिया बेनिफ्राय ओंखाम लाबाय जेबो गैया भाजि फुजि गैया आरोना इदि बाथोनबो देयाखै आङो बानलु थाइनैल' लादो नै थिंजायबो खुरबाय रानि मोननोबो रानियाबो जादर नै रानि माइसुं फुरलिलि आंना फिसाजो नालाय माबायदि फुना होदों बिबथैया जि लेथ्रा फुना होखाबाय एफा बांद्राय रोजाद्राय फुना होथारबाय होनबा सना आंनि जिउ दे जादो दे मा टेस्टि खालामलायबाय रानिया गोथाव जि गरम गोलोमफ्रुजोबखानाय दिनैबो मैयाबो दाख्लैनिफ्राय जि गरम जाखादों गोथावथार जादों अनला ओंख्रिया बेदरा नै गोथाव जादों मामि टेस्टि अनलाजों जा मोदोमखादों आइ फिसा गोलैनोसै हमलिन हरदों नै दानिया जोङो बिराद गरमनि थाखाय थरबुज जानोसैलाय आरोना ओमफ्राय नै खुसेरनि जुस लाबोफादों बाबुआ ओंखाम जाखांनानै माबायाव थांदोंमोन माने खानाय सिनजानो थांदोंमोन लाबोफादों खानाय सिनजाबाय बियो खानाय सिनजाना फैदों बेनिफ्राय रानियाबो जाबाय नै रानि दै लोंग्रोबाय मामि रानि टेस्टि टेस्टि नंगौना नङा मामि टेस्टि मामिया खुसेर बिदै लोंनोनो गोलोमफ्रुजोबखाबाय नालाय रानिया जाबाय मामि गोथाव टेस्टि जादे जादो